खुलुमबाय अल बड' सिनियर सिटिजेन उदालगुरि डिस्ट्रिक्ट फराम कमिटिनिफ्राय बयखौबो आं दिनै रायजो राजाखौ आं साबायखर बावहरबाय। दिनै नैबे मेलखौ जों खुंनो थांदों बा प्रेस मिट जों खालामनो नाजादों। आंजों लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि कमिटिनि आंजों लोगोसे जाहा एडभाइजार दोङो जा बिरेन दैमारि आदा, लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट कालिदास सरगियारि, लोगोसे जाहा नैबे जाहा नारायण बर' जेनेरेल सेक्रेटारि आरो एसिस्टेन्ट सेक्रेटारि ट्रेजारार आरो गोबांसो जाहा आइजो आरो माहारि आंजों लोगोसे दोङो। बेनिखाय आंखौ बेबायदि सहयोग होनायाव आं बिथांमोनखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय रोजा रोजा आं साबायखर बावहरदों। दिनै आं बे थांनाय जिथु आसाम एसेम्ब्लियाव जिफोरा मोनसे देरहासार जाना थांबाय, बुंनाय बादिबा 11टा सिटमोन, 11टा सिटनि भितराव 10 जना मोनसे उइनार जानानै देरहासार जाना थांनो हाबाय आरो लोगोसे 7 बिजेपिनिफ्राय केन्डिडेट दंमोन, बिथांमोनाबो हाबाय। 15टानि भितराव 14टा पार्टिया मोनसे बिपुल भोटआव जययुक्त जाना थांबाय। जों हसायैनो साबायखर जों बावनांगोन बिटिसि हालामाव थानाय 28टा जनगोष्ठी बेबायदि जाति बिटिसि हालामाव थानाय जेसां जनगोष्ठी विभिन्न जाति सम्प्रदाय बहुत दङ, गासिबो नोंथांमोनखौ मदद होनायाव माने नोंथांमोना बिटिसि इलेक्शनावनो आरो एबा नैबे आसाम एसेम्ब्लियावबो मोनसे ग्रान्ड साक्सेस जानायखौ जों नुनो मोनबाय। बेनिखायनो जों रोजा रोजा जों जायफोरा बेबायदि गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै मोनसे देरहासार खालामनायखौ जोंनिथिंनिफ्राय जों गोजोननाय जों फोरमायहरदों आरो जों बेखौनो जों मोनसे फोरमायदों, मोनसे आपेल खालामदों, अनुरद खालामदों जायफोरा नैबे एसेम्ब्लि इलेक्शनाव एसेम्ब्लियाव थांनानै हयथ' नैबेदि 12 तारिखनि उनावनो हयथ' बिथांमोना शपथ ग्रहण जानायनि माबाखौ जों खोनाबाय थादों। बिथांमोना शपथ ग्रहण जानायनि उनाव बेबायदि बिबानखौ मोनगोन, बिबान लानायनि उनाव ओंखायनो जोंनि बिटिसि हालामाव थानाय जेसेबांखिनि मावनो गोनां हाबा उन्नयनमूलक डेभेलपमेन्ट बेबायदि बायदि बायदि खामानिफोराव जाहाथे नोंथांमोना गोसो गोथारै मदद होगोन आरो रायजो राजाखौ अराय सम अनसायगोन, अनगोन आरो बिसेसकरि जोंनि बे सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय जा मोनसे बेनो आपिल जोंनि गेजेराव बोराय बुरि बैसोगोरा गोबांसो दोङो, जोंनि थाखाय मोनसे आसनि बा जोंनि थाखाय मोनसे बेबायदि सोरबा बिसिनाव गोलैना थानाय, सोरबा बेबायदि मावनो हायि बिदि मोनसे अंग बेबायदि मोनसे माबा जाना थानाय, बेबायदि इनकाम सर्स गैयि बेबायदिखौबो नोंथांमोना मोनसे अनसुंथाइ हिसाबै हयथ' साननो नांगोन। कारण जोंनि गेजेरावनो नैबिदि दोङो 80 बोसोर जानाय, 90 बोसोर जानाय बिदि गोबांसो दोङो जोंनि बिटिसि हालामाव। बेबायदिखौ नोंथांमोना हयथ' नाहरनांगोन। मानोना एबार थांनाय बिटिसि इलेक्शनावनो जा, आसाम इलेक्शनावनो जा, नोंथांमोनखौ गासिबो बिटिसिनि हालामाव थानाय बोराय बुरै बैसोगोरानिफ्राय लानानै गासिबो नोंथांमोनखौ गोसो गोथारै मदद होबाय, जायनि थाखाय नैबे मोननै बिसायख'थियाव मोनसे संख्या गरिष्ठ लानानै माने देरहासार जाना थांनो हाबाय। बेनिखायनो आं रोजा रोजा आरोबाव साबायखर हरदों बे एखे उदालगुरि हालामनिफ्राय, उदालगुरि समष्टिनिफ्राय जा बिथां रिहन दैमारि डांगरिया आरो लोगोसे सरन बर' बिथाङा बिटिसि हालामनि भितराव सबसे हायेस्ट बिथाङा भट मोननानै देरहासार जादों। बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि थाखाय मोनसे मख'जाथाव आरो बाख्नायजाथाव। बेनिखायनो जों बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो बेबायदिनो गावनि बेबायदि मावनो गोनां खामानिखौ दसे दोनथ'नाबाबो जाहाथे रायजो राजानि थाखाय गांनाय उखैनायखौ जाहाथे बिथांमोना बाराद्राय गोसो होगोन आरो उदालगुरिया दाबो जिबायदि डेभेलपमेन्ट जानांगौ, जिबायदि दावगानांगौ बेबायदि दावगानायखौ जों नुनो मोनाखै। ओंखायनो उदालगुरि डेभेलपमेन्ट साराउन्डिं बेबायदि जानायाव जाहाथे बिथांमोना फार्स्ट प्रायरिटि होगोन आरो गोसो होगोन, मावनायाव जा दांनायावनो जा बयनिबो आं बेखौ गोसो सिंनिफ्राय फोरमायनाय जाबाय। दायो दा आसाम एसेम्ब्लियाव जितु दायो सरकार दानो थांगासिनो दङ, बेयाव जायखि जाया चिफ मिनिस्टार जागोन, बिथां चिफ मिनिस्टारा अननानै जाहाथे जोंनि एमएलए जायफ्रा एमएलए बिबानाव थागोन बिथांमोननो जितु मोननो गोनां फान्डफोरखौ जाहाथे बेबायदि
फान्डफोरखौ जाहाथे रिलिज खालामनानै हरो आरो बिटिसिआव जितु मोननो गोनां जितु मावनो गोनां जितु फान्डफोर एलटमेन्ट थायो बेफोरखौ जाहाथे हरनायाव जाहाथे कृपनालि खालामा मानोना जोंनि बिटिसि हालामावबो गोबांसो बैसोगोरा बेबायदि मानसिफोर दङ जाहाथे जों बैसोगोरा मानसिफोराबो बेबायदि फान्ड पजिसनखौ साफिसियेन्ट मोननो हानायाव जाहाथे अनसुंथाइ बेबायदि जों मोननो हायो बिनि थाखाय जों रिक्वेस्ट खालामदों आरो नोंथांमोनाबो जायफोरा एमएलए महरै बेयाव जयजुक्त जानानै देरहासार जानानै थांबाय नोंथांमोनाबो चिफ मिनिस्टारनिफ्राय रिक्वेस्ट खालामनानै नाजानानै जाहाथे बेबायदि फान्ड पजिसनखौ जेन साफिसियेन्ट फान्ड लाबोनो हायो आरो बे फान्डफोरखौ मोजां जोंनि बिटिसि हालामाव मोजां इमप्लिमेन्टेसन खामानिफोराव जाहाथे बाहायनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों खावलायनाय जाबाय।